दिनै गसाइगावनिफ्राय उदालगुरिसिम गुबुन गुबुन जायगायावहाय गुबुन गुबुन समस्थियाव आइजोफोरनि सांग्रांथिनि थाखाय जोङो मेल लादों आरो बे माने सोमोनांथावै जे राजखान्थि दोलोनि आइजोफोरनि सांग्रांथि मेलाव ओरैबायदि लोब लोब आइजोफोर फैदों आरो बे जोंखौ गोजोननाय होदों खारन आइजोफोरा जुदि राजखान्थि भाबै सांग्रांथि जाया समाजखान्थि राजखान्थि रांखान्थि गासैबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन आरो दायो जों जि नुदों जे राजखान्थि भाबैबो जोंनि आइजोफ्रा गोबां सांग्रां जाबाय अलरेडि बेनिखायनो लोब लोब फैनानै दिनै दिन्थिफैदों जे जों सोरजों दं माबादि थांखि लानाया सैथो जागोन बेखौ बिथांमोना गावसोर साननानै नुजाफैदों बेनि थाखाय जों जोबोद मोजां मोनो पलिटिकेल एकर्ड हिसाबै नायोब्ला जेरै आलादा रायजो बिथारदोंमोन दा बेयो पिस एकर्ड लोगोसे जों बेखौ डेभेलपमेन्ट पेकेज हिसाबै नायनाय खिन्थु पलिटिकेलि नायोब्ला जोंहा मर माने बुंनायनि जाहोना ओरैबो जाहैयो जे मोनसे हारिनि एकर्ड जानायनि सिगाङाव बे हारिनि गोबां संगठनफोर सिभिल ससाइटिसफोर बा पलिटिकेल पार्टिसफोर जायफ्रा बे हारिजों गोबाव सम लोब्बा लानानै दङ बिथांमोनजोंबो खनसे खननै सावरायनानै जुदि एकर्डखौ खालामोब्ला रावहाबो बुंनांगौ थाहैया जे बेवहाय रावबो मिन्थिस्लाबाखसै सोरबाया बेखौहाय हारसिं 20 दिन बहाबा जिरायनानै ड्राफ्टखौ बनायनानै खालामनाय जाबाय बेयाव बेबायदि बुंलायलायनाया फैखागोन थाखागोन जे माबे बेसेबां बार्गेन खालामनो हाखो हायासै बेखौ जुदि रायजोफ्राबो हारिनि रायजोआ जे हल नङा खिन्थु सांगठनिक मुरब्बिफ्रा जुदि खनसे एसे नुनानै रायज्लायलायनानै थांखि लानो हानायमोनब्ला बेफोरबादि सोंलुआ दिनै फैनाय नङामोन बेखौथ' जों खोनायाखै दिनै आइजोफोरनि थाथाया जोबोद गोजौआव डाइरेक्टलि जेनेबा सोरनोबा जि जोम होनो हाबासो सोरनोबा माबा होनो हाब्लासो थोंजोङै साफा साफा आइजोनो माबा मोनसे होनो हाब्लासो बे जौगानायनि बाथ्रा खिन्थु दिनै जोङो माने जिथु स्टेन्डार्ड अफ लाइफ आइजोफ्रा साहसजों दिनै जि परिबेसाव सान्थियाव दिनै गासैबो गावनि न'नि दिनै फिसा फिसौ सामलायनायल' नङा नाथाय दिनै रांखान्थि बिथिङावबो हारिमु बिथिङावबो दिनै आनखि राजखान्थि बिथिङावबो दिनै स्र' स्र' बयबो ओंखारबोनो हानायानो बिथांमोना बुंदों होननायखौ आं सानो खारन नङाब्ला दिनै आइजोफोरा बिदि फैनाय नङामोन लोब लोब जों आसा खालामनायनि अनेक सायाव आइजोफोरनि जोङो पार्टिसिपेसनखौ नुदों दा दिनै बुजिबाय जे हारसिं आं मोनदों मोनाखै होननायनिख्रुइ एज ए होल एरियानि जौगाथाय हारिनि जौगाथाय दिदोमथि सान्थि खौसे बेखौसो नागिरोसै दिनै बयबो आं खोनायाखै बुंनो हायो आंबो बुंनो हायो बिथांखौ खिन्थु सोर मा बुङो बिथांल' नङा इपिपिएलनिया गासिबो बुंगासिनो जों दिनैसिम सोरबा बिनाखौबोबाबो जों नाम लानानै बुंफेराखै खिन्थु सानफ्रोमबो बुंगासिनो सोर मा बुंदों आंहा बेखौ खर' सानांगौ गैया दिनै फेरेंगा बिथाङा गाव एनडिएफबिनिफोरखौ जेब्ला बायदिसिना बिमुं होबाय आलु गेसेव हाजिरा मावग्रा थावग्रा बेयाव जोंबो दुखु मोननानै फंसे बुंदों खिन्थु आदारवाइज जोंहा बिथांमोनखौ पार्सनेलि एटाक खालामनांगौ जेबो गैया बे राजखान्थिया बिथांमोन खालामनायाबो बर'नि राजखान्थि जों खालामनायाबो बर'नि राजखान्थि खिन्थु बिथांमोना जिथु लेभेलाव थांनानै माखासे बाथ्रा बुंदों बेखौ बर' रायजोआ दा दुखुसो मोनदों आं सानो आंहा बेनिफ्राय बेयाव माने आंहा लाब जानाय बायदिसो नुदों आङो माने राजखान्थियाव थायोब्लाबो बांद्राय दिरोगोथोरै सोदोब बाहायनानै माने बुंनो सानबाय जे अनजालि दैमारिया सिगाङाव जेरैबायदि दंमोन खिन्थु नाथाय दायो बिनि रावाबो सोलायबाय आरो फैबाय थानाय 24 मायथाइनि जि माने आसाम एसेम्बलि बेयाव एमएलए जानो थाखायसो माने दिनै हाग्रामाजों थाफानानै खामानि मावदों नङा मालाबाबो ना अनजालि दैमारिया आगोलाव जेरैमोन दाबो बिदिनो दङ आरो इयुनावबो आंखौ बेबादिनो मोनबाय थागोन थेंक इउ नोंथांमोननि मिटिङाव गोबां मानसि थुबुर जानायखौ नुनानै गुबुन दोलोफोरा बायदि बायदिबो बुंनाय खोनादों जेनेबा नन बिटिसिनिफ्राय मानसि थुब्रायनानै मानसि माने बिटिआव मानसि थुब्रायदों बेयो सैथोमार नामा सोर बुंदों बेखौलाय नोंथांमोनानो नुदों नन बिटिसिनिफ्राय लाबोनाया बिजेपिनि बेलायाव जागासिनो दङ नोंथांमोना इन्टारभिउ लायोथां साफ्रोमखौबो लायोथां बेयाव खना खनला थांनानै सोर नन बिटिसिनि रायजो दङ प्लिज इन्टारभिउ ला नोंथांमोना ओमफ्राय दिन्थिनानै हो बे गुबुन आनखि गुबुन समस्थिनिबो नंबावा मोनसे समस्थिनिसो जोङो बुथुमनानै माने लानानै मिटिं खालामदों माने सत' स्फुर्तभाबै फैदों इन्टारभिउ लाबानो जाबाय थांनाय बोसोराव एमपिनि जि बिसायख'थिमोन
बे समाव नोंथाङा जे बुंदोंमोन जे जेब्ला हाग्रामाया घोषणा खालामदों आइजोफोरनो हाबा जाखांनायनि उनाव 2 तला जिथु सना होनायनि खोथा बुंदोंमोन बे समाव नोंथाङा माखासे हाग्रामानि सायाव बिरोधि बाथ्रा बुंदोंमोन जे हाग्रामाया आइजोफोरनि मान सन्मानफोर जाबाय दिनैनि तारिखाव नोंथांनि दलखौनो जइन जानानै दिनै खामानि मावगासिनो बेनि सायाव मा बुंदों? थांनाय बोसोराव आं MP इलेक्शनाव आं खुनु पलिटिकेल हान्जानि मानसि नङामोन आं गेजेरनि मानसिमोन बिनि सिगाङाव सोरबाया सोरखौबा सहाय खालामनो होबा थाङो थांनाय बोसोरावबो प्रमद बर' बिथां आरो लरेन्स इस्लारिया आंनि न'आव फैनानै आंनि मदद बिदोंमोन आं होनदोंमोन थिग दङ जोंनि संगठननिफ्राय जोंनि सापर्टारफोरनिफ्राय जों बुंगोन अब्ला बिथाङा आंखौ फिजिकेलि ओंखारनानै केम्पेइन खालामनो लिंनाय बे मथे आं थांदों बे सनानि जिथु स्किम बे स्किमा BPF नि स्किम नङामोन बेयो जाबाय स्टेट गभर्नमेन्टनि स्किम बिथांमोना इलेक्शननि समाव फोसावनाय स' बिथांमोना एलायन्सआव दङ हिसाबै बिथांमोना बुंदों आंनि स्टेन्डआ दिनैबो एखे जे सना होगोन होननानै आइजोनो भट बिनानै जि माने मा होनना बुंगोन बेखौ इनाय खालामनाय बा जि गाज्रिब्ला दिनै आइजोफोरनो 75 रां 1 लाख होगोन होननानै भट बिनायाबो एखे दाय मोननैबो थेंक इउ